Nih, roti puri nabe dong. Roh. Sampai nih ya lalsa fudungde. Sampai nih ya sase ya udah dong arbo. Bah. Das sih. Nah, ini. Hello लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव आरोबाव फिन खेबसे बरनाय बावहरनाय थाबाय नै आं दायो फुंनि साहा लोंनो पुरि बानायगासिनो दोङो माने आइया बानायदोंमोन आरो ओमफ्राय आइया बाबानो फोथाराव साहा हैनो थांदो बेखायनो आं बानायबाय दायो थ' नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ नायलांबाय थादो आरो लाइक खालामहरदो कमेन्ट खालामहरदो साबस्क्राइब खालामहरदो इसे गामियाव बेसेबा मोजां दाउख्रि दंबा रायलायो आं लांनो लुगैदों ओंखायनोथ' बेमारिबाबो हामगोन आरो अयनाव दिना लांगोनब्रा Này này mà bác không xí nữa được chị vậy nữa nè chị vậy ai vậy mwykhun लोगोफोर नाय mwykhuna मार साफाथार एसे मोजां जाना दोङो जोंहा माने न'आवनो गायदोनो माबायदि गायनाय होनो थाइखो र' नोंथांमोननो देखायगासिनो दङ आङो जि आरामथार जाना दोङो साफाथार नागिरबाय दं लोगो फैदो नालाय नै लोगोआ फैदो ना ओंखायनो बिरनो नागिरदो गोलैबाय दासो बाबा दा मुलि लाबबा हामगोन दे ओइ नोंथांमोननो मैखुनखौ देखायनि र' आं माबोरै गायदो आंबो नुफेराखै आंबो नायनोसै नोंथांमोनाबो नायलांदो आंजों लोगोसे माबायदि मैखुन गायदोबा आंनि मिसिं न'मोन इयो लोगोफोर ओमफ्राय मा खालामजोबना दोनखो नै आंनि मिसिंनि रुममोन मैखुनसो गायग्रा खालामबाय माबानो मैखुनखौ माबोरै गायना दोनदो नै गोदान खिलिदो गोरलै जासोदोयनो गोरलै खिलिहांदो नै ओइ पार्टनारफोरा नै गथ' फिसाखौ नायनो फैदो कान्दुराया अबे कान्दुराया सुदे मा लाजिलायदो अबे कान्दुरा हायन हायनट मा लाजिबाय दाना सिनेमा बानायनायफोरा कान्दुरा हाय Hello. How are you? How are you guys?
Aku sinai dulu. Anda bangga. Sinai deh isirku. Dua benar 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 mantai. Aku simpan jadi. Maborai dong nोंसोरो खोथा. Moजां. Video bakal lah. Ini खालामनायानो song. Mana? Om Grit. Lu yang nam dende. Oh, nini nam dende. Berusi. Enggak berapa phải. Nên là Không gà bay như không nè. Đồ gì kapan? Nei malah isoro दखानाव थांदोंमोननो साब्रैबो दे खिथिनि नै सेम्पु माखासे मानि लाबोदो डब सेम्पु ओमफ्राय नै सानस्लिकआलाय सोरनि डबआलाय सोरनि ओमफ्राय भिभेल साबोन लाबोदो दानो सबनिखौबो लोबजोबना हरगोन र' गोदोनि भिडिअ बानायग्रा पार्टनारफोरा नै गथ'खौ नुहुरना बामनो फैदो लाजिबावबाय ओमफ्राय गोबाव जानायखाय भिडिअ ओंखारनो बेलथायबाय माइनावा बेलथायनो रोंबाय बेलथायनो रोंना थाबाय नायलाय बेलथायनायखौ न'खय बा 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 दाखालि हाबा जानाय खैना गोदानखौ नायफिन दानदो जों दिनै हाबायाव माने मोजाङै नुवाखै नालाय नै खाथामबो थानदो जों खाथाम नङा साब्रै लाजियोनो मानसिफोर नुनायखाय नोंथांमोननोबो देखायगोन र' नायबाय था खैना गोदानखौ ओरैहाय इनि आबौखौसो बोराया फट' दिखांदों आयु मा दासो ओंखाम जादो सालाय हिनजाव गोदान आवबे हिनजाव गोदान नायनो फैदो जों इसा मा ओंखाम जादो बोराय बुरि सानैबो दासो ओमफ्राय मा ग्रुप सान्दानानो एइलाय हिनजाव गोदानानो हिनजाव गोदाना बेस्रा मेंनानै उन्दुदो जों खस्थ' खालामबाय इसोर आरो बर गोदानखौ बामनो फैदो नै इखो हाय इनो लाजिनानै न'आव हाबना थाबाय नोंसोर नायनो फैदो आरो खैनाखौ गथ'खौ गाबोनो बर गोदाना बर गोदान नंला दे नोङो गाबोनो गोसा गोसा खुगा खावनो नागिरदों नै मा मा होदो इयाव खोथालाय आलौ थास' ओमफ्राय बैग्रि खुन बैग्रि थानाय ओमफ्राय इफोरलाय खागज ओमफ्राय मोनसेलाय थास' बिलाइ ओइ थैनि थास' बिलाइ लाबोदो नालाय बेखौनो होफादां खुगा खावानदो maynaokhw उन्दुलांबायसो मा गाबदोसो नै थाव पुवा नै अमृत होननाय बे बयबो Terus orka? Deh, kawan deh. Deh. मा नामखौनो बिबाय मानसियानो बावगारलायोहाय बेलेगनिफ्राय लांदों आरो खुगा खावनो अजाबुरिखौ ओंखायनो गथ'नि नामखौनो बावगारलायनायासो
मोनब्रै दंबावो सातथा ना गस्लायानो जिलाय नै मालाय खुगा खावखांनानै साथामजों टिभि नायबाय बिबौ फिसौ बिमायं जोंना इबायदि नोजोर नाङिनि खुगा खावो आरोना लोगोफोर खुगा खावनाय होनो नोंथांमोननाबो सोर सोरना खुगा खावो खोन्थाहर कमेन्टआव लोगोफोर थ' दिनैनि भिडिअ होमबा बेखिनियानोमोन लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट खालामहर थ' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय